भिडिअखौ नायनायजों लोगोसे शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायथारनो गोसोब्ला भिडिअखौ फुल नायलां अब्लानो नुगोन गार्गि खाख्लारिनि भिडिअखौ बोरै नायो बेनि बोरै लिंक मोननो हायो बेखौ अब्लानो नुगोन भिडिअखौल' फुल नायलां आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। हाय लोगोफोर, आंनि बे हारि बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जोंहा मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। आङो गार्गि खाख्लारि जाय बर'नि गिबिसिन आथोन भिडिअ खालामग्रा बिनि सायाव आं भिडिअ लाबोदों। जाय बिथांमोनहा नुवाखै बे आथोन गेलेनाय भिडिअ गार्गि खाख्लारिनिखौ, नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै फुल नायलांजोबब्लानो जाबाय। अब्लानो मारै नायो मिथिनो मोनगोन। आङो फार्स्टआव बुंनो सानबाय आरो सिख्लाफोरनि बागै। जाय हिन्जावफ्राथ' बांसिन बिसिनावनो जेंना फैयो। गुबुन हारिनि हौवा लाब्लाबो सुख सान्ति मोनजाया, सोरबाया बुथारजायो आरो सोरबाया होखारहरजायो, सोरबाया आलाय सिलाय खालामजायो। मा सुख दं सिख्लाफोरा? आरो गावनि हारिनि हौवा बिसि गोनांखाखौ दोनखारब्लाबो बुंजायो आरो बुरिनानै थाब्लाबो बुरि गबाय होननानै गुबुन मानसिफोरजों बुंजायो। बेनिखायनो जेरैबो सुख गैया सिख्लाफ्रा। आंनिबाथ' बे हाबा जाखानाय फिसायफोरखौ दोनखारनाय लानायफ्रा जेबो नङा। मानो होनना बुङोब्ला गावनि हारिनिखौनो लादों। सेंग्राफ्राबोथ' लानो हाया जाखाबाय। बिनिखायनो गावनि हारिनि बिसि गोनांखाखौ लानाया इसेबां गाज्रि नङा आरो आंनि थाखाय। जोंबो लानो हाया नालाय बिसोरनो लाथोंसै। गुबुन हारिजों थांनानै बुथारस्लायस्लाय मानोथो गुबुन हारिखौ लानो? गावनि हारिखौनो ला। गदाय थांब्लाबो बखिजायो। फिसाय गोनांखा बिसि गोनांखा हौवाखौ लाब्लाबो बखिजायो, बुरिनानै थाब्लाबो बखिजायो। आरो दोनखारनानै गुबुन हारिनिजों थांबाबोथ' सुख गैखाया। बेनिखायनो सिख्लाफ्रा जेरावबो गब्र'यो आरोना। दानिया जोंहा गार्गि खाख्लारिनि सायाव सावरायनोसै। गार्गि खाख्लारि जाय बिथांखौ बयबो दा मिथिगासिनो दं भिडिअ आथोन गेलेनाय खालामो होननानै। बिथांखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बिथांखौ बाख्नायो ना मुगैथावो? जाय मुगैग्रा जाय बाख्नायग्रा कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना। बिथांखौथ' आंथ' जेबो बुंला, बुंबाबो बेनोखा खुगासो रोबायनांगौ, बुंनानै लाब गैया। बेनिखायनो आं बुङा। मानो होननानै बुङोब्ला ओरैनो दाख्लैहाय लाइभआव फैनानै जिबायदि खोथा बुंलांखाबाय। बेनिखायनो आं जेबो खोथा बुङा। नोंथांमोनहानो गोसोआव साननायखौ बुंहरदो। दानिया बिथांनि भिडिअखौ नोंथांमोनहा जाय नुवाखै, बे आंनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं, इन्सटाग्राम लिंक। नोंथांमोनहा बेहाय हाबनानै आंनाव मेसेज खालामहरबानो जाबाय। आं लिंकखौ हरगोन। मानो होनना बुङोबा लिंकखौ होनो हाया इउटुबनि डिसक्रिपसनाव डाइरेक्ट। बेनिखायनो आंनियावहाय जाय बिथांमोनहा भिडिअखौ नायदों नुवाखै गार्गि खाख्लारिनि भिडिअखौ, आंनि इन्सटाग्रामावहाय मेसेज खालामबानो जाबाय आरोना। आङो नोंथांमोननो लिंकखौ हरगोन। जाहा थाहा बे लिंकखौ मोनलाबाया। बेनिखायनो आङो दिनै लिंकखौहाय आंनि बे इन्सटाग्रामाव जाय मेसेज खालामो आं बिसिनो हरगोन। भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। आंहा मबाइलाबो बारा मोजां नुवा, मानो होनोबा दाम खमनि मबाइलथ', बेनिखायनो मोजां नुवा। बांसिन गार्गि खाख्लारिखौ दा बयबो राव मिथिखायो। बेनिखायनो सोरबा फेसबुकावहाय होनायावहाय नुवाखै मायाखै होनदों आरो। बेनिखायनो जाय नुवाखै बिथांमोनहा भिडिअखौ नायनायजों लोगोसे डिसक्रिपसनाव हाबनानै इन्सटाग्रामावहाय मेसेज खालामदो। अब्लानो लिंकखौ
आंनिफ्राय मोननो हागोन। दानिया भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला, बिनि सायावनो आं फंनैसो बुंबाय। दानिया आङो भिडिअखौ फोजोबसिगोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।